आं आरो थांनानै थानानै मा मुलाम्फा जाबावनो? बिफायाबो फिसा बाथुलफोर बायदिसो खालामथारबाय। आं दिनैनो माबा मोनसे खालामनांसिगोन। बे रावबो गैयै समावनो ट्रेनाव बारसोमनानै थैहैनांसिगोन आं। गोसोखौनो बिराद उसुखुथुसो मोनबाय आं। सानबाबो सानस'नो हाला। आं थाथारला। आफाबो गैखाया दिनै। या सोर जाखो बेलाय? मा साइथिं जिरायलाबायखो? ट्रेन फैनायनि समावथ' जाबाय। थिग माबा मोनसे जाखाथारदों बियो। ओइ सिख्ला, मा जादों नोंहालाय? ट्रेन फैनायखौ नुवाखै नोङो? अनजालि नोंहा मा जादों? नोंनि आगो मानसिखौ मानो फोजोबनो नागिरदों? ट्रेन फैनायखौ नुवाखै नोङो? बिरदाव, नों मा मिथिनो आंनि सानस'हायै जिउनि जारिमिनखौलाय? खोनासं अनजालि, गावनि आगो मानसिखौहाय फोजोबनो थांखि लानाया साननो रोङै सुबुंनिसो। दिनै नों गुबुन सुबुंफोरखौहाय बुजायनो हानांसिगौसो। आरो दिनै नों दुरबल गोसो लाना गावनि जिउखौ फोजोबनो फैदों। लाजिबाय आं अनजालि, नोंनि बेबायदि हालोदखौ नुनानैहाय। औ बिरदाव, आं सासे दुरबल गोसोनि सिख्ला, बेनिखायनो आं थैनो ओंखारबोदों। मिन्थिया बिरदाव, आं आंनि खामलायनाय गोसोनि मिजिंखौ, बेनिखायनो आं थैनो ओंखारबोबाय आरो आं न'आव थांफिनला। नों मा बुजिनो बिरदाव आंनि जिउनि जारिमिनखौ? बिदिब्ला खोनासं। अनजालि आइ बाव जिरायफैनोसै। मानोमोन आफा? नै आइ बाव जिराय। बुं दे आइ, नोंनि रिजाल्टआ माबादि? आफा, रिजाल्टआ मोजांमोन, नाथाय पारसेन्टआनो गैया। हा? पारसेन्ट गैया? होमब्लाथ' नों मोजां कलेजाव एडमिसन मोननाय नंला। गैया आफा, मोजां कलेजाव एडमिसन मोननाय नंला। सालि, नोंखौ एथ' थाखा फैसा गारनानै फोरोंनाय दायसो नंबाय नामा? आंबो बाव थाबावनो थिं सोलाबायनाय थैनाय साबसिनसो जासिगोन नामा आङो? आफा, आंथ' आनजादखौ मोजाङैनो होदोंमोन, पासखौनो जादोंमोन, पारसेन्टआल'। बेटि, मोजांसो बुंदों नोङो। नोंहा दिनैनिफ्राय थाखा फैसा जेनिबो सुबिदा गैलिया। दिनैनिफ्राय नों मा जायो मा जाया आं जेबो रिक्स लाला। आफा, नों मानो बेफोरबायदि बुंखो? मोजां कलेजाव एडमिसन लानो मोनाबाबोथ' गुबुन कलेजाव मोनगोन ना। नोंखौ बांद्राय अननायानो आंहा जोबोर गोरोन्थि जाबाय आइ। नोंमोन आं फिसाखौ डाक्टार नङाबा इन्जिनियार फोरोंनानै बयनोबो मिथिसारहोनो। नाथाय आंनि सिमाङा सिमाङैनो जानानै थाबाय। आफा, बैफोरनो आंनि गोसोखौ दिनै खामग्लिहोदों बिरदाव, बेनिखायनो आं दिनै बेफोरबायदि लामाखौ लानो गोनां जादों। अनजालि, आदैनि बुंनाय खोथाफोरा गासिबो गाज्रि नंजोबा। मानोना गावनि फिसाखौहाय थाखा फैसा गारनानै मोजाङैहाय सोलोंथाइ लानो लुगैयो। दालाय आदैया नोंखौ न'आव नागिरगासिनो दं। न'आव थांसै। अनजालि आइ, बबाव थांखोरा बे गथ'आलाय? नै माथो दराबो होथेनायसो। बे गथ'आ दहाय आं फुङाव रायनायखौसो बोरैबा साननानै थांबाय नामा बेलाय? बे गथ'खौ नागिरहैबा जानाय नंला। बाजै, नों आंनि आइ अनजालिखौ नुदों नामा? गैया, आं नुवाखै। हा मालानिफ्राय गैया?
अनजालि फिसाखौ नुदों नामा? गैया दे आं नुवाखै माबाफोर जादों नामा जायाखै दे थांदो हाब आदैयालाय मा जायाखै होननानै मा जायोब्रा ओइ आदै र' हाब आदै मा जाखो? नों आंनि अनजालि फिसाखौ नुदों नामा? ओहो आदै नुवाखै दं बे लामाजों फैदोंबाबो। दे होमबा आदै नोंहा थाथ' आं बाजाराव एसे बेरायना फैग्रोनि। दे आदै होनबालाय दे थांदो। दे आदै। उफ बबाव थांमारखो बे आइ अनजालियालाय? अनजालि बै नोंसिनि आदै नोङा होमबा? थ' नोंगौथ' आरो आफा नों बेयाव मा लांफैखो? हाब आइ अनजालि आं नोंखौ नागिरबायना गोदाव सोराव जालाबायथारबाय। आदै अनजालिया बे बुहुमखौ नागारनासो थांनो नागिरबायमोन। आं लोगो मोनामोनबा नों नुलाय नंलामोन आदै। आइ नों दिनै बिमा बिफानि एसे एनै बुंनायखौनो दुखु मोननानै गावनि जिउखौ खोमासैमोन नामा? आफा आंखौ निमाहा होदो। आदै आरो अनजालि थौ न'आव थांसै थौ। थौ फिसाफोर थौ। बिरदाव फैगौलै फाग्लाखौ एसे जावनि हाब बिरदाव बहाय थाङाब्रा नोंथ' अनजालि मोनावसो थांना फैथारदों बे फाग्ला बिरदाव होद थाङाखैलै आं गेरेमावसो थांना फैदों। मिथिगौलै जों नों अहाय थाङा नोंसिनि साननाय बादि नङालै बुंदोंमोन। दे थांदो दे जाखोमाल' नाङा हाबाखौ फाग्ला हाबाखौ जाखोमा हरनोसै नामा जाखोमा बागौआलै नोङो गोरोन्थि जाबायबा निमाहा होदोलै बिरदाव जाखोमाल' नाङा मिथिबाय।